खुलुमबाय लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बनायबाय लोगोफोर मानसिनि जिउआव मा जायो मा जाया ओरैबायदि माने प्रब्लेम आरो दासान्दि माने बेस्थ' ओरैबायदि मोनसे प्रब्लेमाव गोलैना दङ लोगोफोर माने आं दा मेडिकेलावसो दंफैयो जोंहानि बिखुनजो ओरैबायदि माने गोब्राब बेमारजों दायो नाख्रेबजानानै दं आरो दा बिखुनजो जानायखौ माने अपारेशन खालामनो गोनां दङ दा अपारेशन खालामनो थाखाय 26 तारिखआवनो एडमिट खालामनायमोन दा माने पूरा माने 6 दिन सप्तासे थानांसिगोन ओरैबायदि माने कन्डिशन जाना थाबाय आरो मानो होनब्ला बेहा माने बेमारानो ओरैबायदि डाबल जाबजोब्बाय मा खालामनो माने फारसेथिं ब्लाडआबो खम ब्लाडबो होनो थाखाय दा ब्लाड कालेक्ट खालामबो ब्लाडखौनो माने कालेक्ट खालामग्ल'नो हायाखै आरो फारसेथिं ब्लाड सुगार माने पूरा हाई जानानै दं आरो दा बेखौ डाउन खालामनो हायागौ मानि सुगार डाउन खालामनो हायागौ मानि अपारेशन खालामनो हाया बिदि दा डक्टरा रिपर्टखौ होदों आरो दा सानथामनि उनावसो माने रिजाल्टखौ मोनगोन आरो अपारेशनखौ खालामनो हागोन ना हाया माने अपारेशन खालामनो हायाबाथ' माने मानसिया ओरैबायदि माने बिपदाव दंखायो आरोथ' लोगोफोर मा खालामनो ओरै बिथिंबो जाया बिथिंबो साननानै माने आगोर मोनलायो ओरैबायदि माने प्रब्लेमाव गोलैना दङ लोगोफोर दा लोगोफोर आं नोंथांमोननो बेखौनो आपडेटखौ शेयार खालामदों आं दिनै मा खालामदों मा खालामाखै नोंथांमोननो माने प्रब्लेम जे आंनि पार्सनेल प्रब्लेमनि थासारिखौ आं नोंथांमोननो शेयार खालामदों लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमाय बेफोरबायदि जे बयनिबो जिउआव बा बयनिबो न'खराव जाखायो बेफोरबायदि प्रब्लेमा स' लोगोफोर बेखायनो मा खालामनो आरो मानसिनि जिउ दानो मोजां दानो गाज्रि माने दिनै गाबोन बेरामफ्रानो गुबुन रोखोमनि जोंहानिया ओरैबायदि माने डाबल जालांबाय ब्लाडबो होनांगौ जाहैबाय सुगारनिबो प्रब्लेम जाहैबाय आरो बिथिं थाइरयड नामा बेनिबो प्रब्लेम माने बेमारानो ओरैबायदि डाबल जाखाबाय आरो दा अपारेशन खालामथारनांगौ नङाब्ला अपारेशन खालामाबानो मानसिया माने ओरैबायदि माने प्रब्लेमाव गोलैखागोन आरो दा लोगोफोर मा खालामनो आं नोंथांमोननो जेब्लासिम अपारेशन साक्सेस जायो अब्ला नोंथांमोना आं आपडेटखौ होगोन थ' लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो बेखौनो आंनि जे पार्सनेल प्रब्लेम बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय आं दिनै भिडिअ होबाय लोगोफोर उननि भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर टाटा बाय बाय।